थारैनो दिनैनि जि हाबाफारि, जोंनि बिसानि जेसेबां एक्जिकिउटिभ मिटिं जाबोबाय, दिनैनि बे एक्जिकिउटिभआ जारिमिनारि जादों होननानै आं सानगोन। मानो होनबा जोबोद मोजां जादों। जिखिनि जोंनि मावनो लानाय बे थांखिफ्रा जोबोद मोजां जादों होननानै आं गोसोआव फोथायनाय दं। आरो बिनि बयनिख्रुइबो देरसिन गोरोन्थियानो जाहैबाय जोंनि गेजेराव उन्दै बैसोआव हाबा जानाय। नोंथांमोना मिथिगौ, आबादारिफोरा जुदि आबादखौ जोलै दोननांगौब्ला बेखौ मोजाङै राहोनानैसो जोलै दोनो। जुदि आबादखौ जुदि मोजाङै जोलै दोननांगौखौ राहोनानै दोनाब्ला, गोरलै फिथाइखौ जुदि जोलै दोनोबा बियो माबायदि जोलै जानो हागौ? गाज्रि जाखागोन। बेखायनो जोंनो मोनफ्रोमबो बेसादखौनो जोंनो जोलैखौ राहोनांगोन, मिसुर जानांगोन। गोरलै बैसोआवनो हाबा जायोब्ला बेफोरबायदिया जाखागोन। बेखायनो जों गावनो मिसुर जानांगोन, गावनि आथिङाव गाव गसंनो हानांगोन। अब्लासो बेफोरबायदि लांखारनाय, सोरनिबा हिनजावजो गोसोथोलायनाय, सोरनिबा हिनजावखौ लाना थांनाय, बा सोरनिबा हिनजावा थाखा फैसा मोनैनि थाखाय सोरजोंबा गोसोथोलायनाय, बेफोर जाबाय थागोन। बेखायनो जाय समसिम गावबा गाव राफोद जाया, बे समसिम बेफोर जाबाय थागोन। टिउना खिन्थु माने खोब माने गोरोबलाया। टिउनफोरखौबो जों नायनो गोनां दङ होननानै सानोना, जिहेथु मोनसे माने फिल्म जानाय लोगो लोगो एज ए हल मानसिफोरा बुजि मोननाय हिसाबै बेहाय डाइलगफोरखौ जुदि थ्रु खालामोब्ला बेस्ट जायो। मा बुङो? डाइलग थ्रुआथ' बे जाबाय जायगा लानानै जायगा जाबाय, आर्टिस्ट लानानै आर्टिस्ट जाबाय। ओमफ्राय नैबेखौ डाइरेक्टरा गोसो होनांगोन, नोंनि स्ट'रिया मा लुबैदों, बे स्ट'रिया जुदि लुबैनायजों नोंनि डाइलग थ्रुआ मिलायदोंना मिलायाखै, बेखौ डाइरेक्टरफ्रा मिथिगोन। जुदि डाइरेक्टरजों डाइलगजों मिलायाबा बेखौ डाइरेक्टरा बुंनांगोन। बेखौथ' जोङो दा सोरनिया जादों सोरनिया जायाखै बेखौ बुंनो हानाय नङा। बेखायनो डाइरेक्टरा बुंनो हानांगोन, आंनि जि स्ट'रि बे डिमान्डनि नोंनि जि डाइलगनि थ्र' बे जायाखै, बेखौ बुंनो हानांगोन। बेखायनो बे बेलायाव आङो कनफार्म नङा। लाइमोनमोनखौ जोबोद फल' खालामो। फल' खालामनाय लोगो लोगोनो माखासे माने दानि जिखिनि लाइमोनफोर दं, बिथांमोना खिन्थु बेस्थ'था थायो मबाइलजोंसो। दा बिथांमोननि थाखाय नोंथांनि खावलायनाय मा थायो? बे लाइमोन बैसोनि सोरखौबा फल' खालामनाय, सोरनिबा माबा मोनसे नायनाय, मबाइल नायनाय, बियो जेनेबा हमना ला बर'निल' बाथ्रा नङा, बियो बे बुहुमनिनो बाथ्रा। बेखायनो बेखौ बुंनानै फोजोबनो हाया। अब्लाबो बिमा बिफा गारजेन जों साफ्रोमबो सांग्रां जानांगोन। जुदि साफ्रोमबो सांग्रां जायाब्ला, बिमा बिफायाबो बिनि सायाव जुदि नोजोर होआब्ला जानो हागौ बिदिनो गाज्रि जालांगोन। बेखायनो जोङो गथ'फोरखौल' दाय होबा जानाय नङा, जों गेदेरफ्राबो बिमा बिफाफ्राबो सांग्रां जानांगोन। सोरनि गथ'आ गावनि गथ'आ माबायदि सोलिदों, माबायदि नोजोर, बेखौ नोजोर होयोब्लासो जोङो बेखौ फोसाबनो हागोन होननानै आं बुंदों। आरो लोगोसेनो सोरनिबा गथ'आ बिदि बिदि लोरिदोंब्ला बेयाव बिबाना गावनि बिमा बिफाल' नङा, खाथिनि लोगोनि समाज, बेखौ जों नोजोर होनांगोन। बेखायनो सोरनिबा गथ'आ गाज्रि जादों होननानै जुदि एरायना थायोब्ला बि गाज्रि गथ'जोंनो नोंनि गथ'आबो समाजाबो गाज्रि जाफागोन। बेखायनो बे बेलायाव साफ्रोमहाबो बिबान दं होननानै आं फोथायो।